लोगोफोर आं दिनै मोनसे गोदान ब्लग भिडिअ लाना फैलायबाय आंनि ब्लगखौ नायदोलाय मोजां मोनदोंबा शेयर सब्सक्राइब खालामना होदोलाय एहे रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है ना आरो आङो गिबियावनो आंनि चेनेलनि नायगिरि नोंथांमोनखौ बराय हरग्रोबाय भिडिअखौ नायबाय था बिदिनो सापर्ट होलायबाय था ओमफ्राय बेयाव माने जोङो थांनायखौ आङो बगिबिल दालाङाव थांदोंमोन नालाय बे बगिबिल दालाङाव थांनायखौ आङो देखायना होनो नाजानोसै आं साफायनानै लाबोदोंमोन दाख्लै सिगां साननैसो सिगां जों थांदोंमोन नालाय बेयाव मोनायाव डिजे जायो ओमफ्राय जोङो माखासे बेरायग्रा फेरि नाव बायदिसिना माबा बे गिदिर गिदिर बिदिनो बेरायग्रा बेयाव दङ देखायना होनोसै ओमफ्राय लोगोफ्रा नायलांदो दे होमबा आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां आङो बयखौबो बुंहरबाय साबस्क्राइब खालामनो दाबाव साबस्क्राइब खालामथार नङा होमबा You're so funny. नावफ्राबो दङ बे नावजों बेरायनो हायो This is business. बै नावजोंबो बेरायनो हायो दैयाव बै गाखोनानै आरामनो गाखोगोन नोंसोरो मायाव बैयाव आं गाखोहाय जोंहा मेरला गाखोनो फैसिल' ना नोंनाव आं गाखोनो बेयाव